हेलो गाइस आं निजम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजम ब्रह्म YouTube चेनेल 21 दिन जे भारत सरकारा बन्द होबाय लकडाउन खालामबाय बेनि उनावबो सुबुंफोरा दिनै लामाफोराव माबायदि ओंखारो लामाफोराव जेबो खोथाफोरखौनो मानिया आरो गिख्रंथाव जाथायफोरखौ जे जागासिनो दङ भारताव दिनै 25 रानिं जाबाय दिनै थैनाया 25 कर'ना भाइरासआव आरो थांगासिनो दङ आरो 1000निख्रुइबो बांसिन दिनै जोंनि भारताव जोंनि गोसारनानै दङ कर'ना भाइरासनि लोब्बा जानानै दं थैगासिनो दङ थैनाया बांगासिनो दङ बेनि गेजेरावबो दिनै जोंनिया सुबुंफोरनि गेजेराव सांग्रांथि गैया आरो जायफोर सुबुंफोरा सांग्रांथि गैया बे सुबुंफोरनि थाखाय नैबे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय 21 दिन बन्द होनायनि गेजेरावबो दिनै जोंनि भारत हादराव एबा जोंनि बर' रायजोआव गोबां सुबुंफोरानो दिनै आखु सोलायनो रोङाखै आरो आखु लानो रोङाखै जायनि जाहोनाव जोंनिया दिनै बेमारा गोसारनिफ्राय गोसार लांगासिनो दङ भारताव आरो जानो हागौ भारतनि हारसा बर' गासैबो जाति धोरोमनि सुबुंफोरानो दिनै बे खामानिखौ बे खोथाखौ लानो हायिनि थाखाय आरो न'निफ्राय ओंखारनो खालामबाय थानायनि थाखाय दिनै भारताव गोसारलांगासिनो दङ आरो बेखौ होबथानो खारनै भारत सरकाराल' नङा जोंनि थाखायबो गोबां गोब्राब जागोन जोबनायाव थाङै जेब्लासिम गोसारलाङो 50 नि 100 जागोन 1000 जागोन 1000 नि उनाव 1000 जागोन 1000 नि उनाव 50,000 जागोन बायदिसिना गोसारलांगोन जे जाय समाव जोङो होबथानो हायै जागोन बेनिखायनो दिनैनि समाव होबथानो नाजा मानोना हाउस हम मेंटेनेंस खाम मानोना बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो दे नोंथांमोना लार्निं एट टु हम केम्पिं खालाम नोंथांमोना सोलोंनो नाजा न' गासैखौ बुजायना होनो नाजा जे बेफोरबायदि खामानि मावा जेब्ला नोंनि आंनि गेजेराव बेमारा जागोन आरो बे बेरामखौ जानायनि उनाव रावबो जों हमथानो हानाय नङा जायनि जाहोनाव जोंनि ट्रिटमेन्टनि थाखाय जोंखौ मेडिकेलाव लाना थांगोन आरो मेडिकेलाव लांनाय समनिफ्रायनो जोंनि आइ आफा बा आदा बाजै रावबो जोंखौ लोगो मोननो हानाय नङा आरो लोगो हमनोबो होनाय नङा आरो जानो हागौ बै समनिफ्रायनो जोबथा सम जानो हागोन जायनि थाखाय जोंनि गोथै स' आरो जोंनि थैनाय सोलेराबो न'सिम गिदिंना फैनाय नङा बेनिख्रुइबो दुखुनांथाव खौरां जेबो गैया बेनिखायनो सांग्रां जा नोंथांमोना गासैबो हम मेंटेनेन्स खालामनो नाजा मानोना गासैबो बुहुमानो जुदि बन्द थायोबा बुहुमानो जुदि क्लस थायोबा जों मानो थानो हाया 21 दिनल'सो बेलेग हादराव बेसेबांनो 90 दिन 60 दिन बेलेग हादरफोराव जों मानो 21 दिनखौ थानाय आरो बे दिनखौ जों हमथाना थानांगोन जायनि जाहोनाव जोङो बै कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो थाखाय मानोना जोंनि हादरा चाइना इटालि बायदि टप 5 आव गोलैनाय हादर नङा आरो बेखायनो जोंनि भारत हादरा एसे उनफिननाय हादर बेखायनो जों बे बिथिङाव सांग्रां जानांगोन मानोना बायचान्स जुदि भारत हादराव बे कर'ना भाइरासआ फैयो जोङो बासिनाया बहुत गोजाननि खोथा बेनिखायनो फैसेयावनो जोङो 21 दिन एडभान्स मोनदों जोङो बेलेग हादरा बेसेबां मोनाखैमोन 21 दिन नाथाय जोङो बे बेमारनिफ्राय बारग'नो थाखाय 21 दिन एडभान्स मोनदों जायनि थाखाय बे बेमारनिफ्राय जों सांग्रां जानो हागोन बेनिखायनो नोंथांमोना गोसो होना खोनासं आरो गोसो होना बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय जाय जाया मिथिया आरो जाय जाया मोजाङै बुजि मोना मानोना जों बेनिफ्राय सांग्रां थानाया मोजां अब्लासो जों बे कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो हागोन मार्केटफोराव जोङो ओंखारनो खालामो हाथाय मार्केट खालामनो दालि साव माइरं बायदिसिना लायनो नंगौ खसा जों जानो नांगौ नाथाय जानाय मुवा बेसादाव फैफानाय मानोना बे कम्पानिनिफ्राय फैयो बे मुवाया आरो रोजा सुबुंनिफ्राय आखाइ बैनिफ्राय बारदेरना फैयो आरो बे मुवा बेसादावबो बे कर'ना भाइरासआ फैनो हागौ बेनिखायनो बे मुवा बेसादखौ नोंथांमोना न'आव लाबोनानै मोजां सुनानै मोजां संनानै जानाया नोंथांनि थाखाय गोनांथि जानो हागौ नोंथांमोना जुदि न'फोराव नोंथांमोननि मैगं थाइगं जुदि दालि माइरं बायदिसिना दङबा नोंथांमोना बायनाङा आरो बायनानै वेस्टेज खालामनाङा मानोना मुलाम्फा दामनि जा बेसेन बे बारायगासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि खालामनाङा आरो नोंथांमोननि न'आव जि दङ बेखौनो जा जानो हागौ नोंथांमोना बोथिथाम जादोंमोन दिनैनि दिनाव नोंथाङा बोथिनै जा मानोना फैगौ दिनफोरखौबो नोंथांमोना सानना लाबानो जाबाय अब्लासो जोंनि बै बेरामनिफ्राय बै हालादनिफ्राय जों बारग'नो हागोन गासैबो बर' समाजजों लोगोसे गासैबो भारत हादरानो दिनै आंखौ सासे मानसिया आंनि इउटुब चेनेलाव कमेन्ट खालामदोंमोन न'आव थायै बरिं मोनबाय जानो हागौ नोंथांमोना बरिं मोनदों नाथाय बे भारताव जोंनिया 130 करोड़ सुबुं अनजिमा दङ आरो बे सुबुं अनजिमानि जुदि 20% सुबुङा जुदि कर'ना भाइरास जायोबा बे 20% सुबुंखौ जुदि जोङो आइसिइउ एबा भेन्टिलेसनाव लाखिनो गोनांबा जों हागोन जानो मानोना जोंनियाव 1 लाख भारताव गासै भेन्टिलेसन रुम बा आइसिइउ रुम दङ बेनि अनगायैबो जोंनि आसामनि खोथाया दुखुनांथाव गोबां आसामाव ना 1000 आइसिइउ दङ आरो बे 1000 आइसिइउ बेसेबां सुबुङा बेयाव थागोन कर'ना भाइरास जानाय बेनिखायनो नोंथांमोना गोसो होना खोनासं आरो बे जे सरकारनि आयेन बायदियै हाबाफारि बायदियै रुल बायदियै बैफोरखौ गासैखौबो नोंथांमोना मानिना लानो आरो सलायनानै थांनो सोलों अब्लासो नोंथाङा बा बे भारतआ बासिना थागोन आरो भारतआ जेब्ला बासिना थागोन अब्ला नोंथांमोनाबो बासिना थागोन मानोना नोंथांमोननि जिउ आरो नोंथांमोननि गथ' गथायनि जिउआव जे नोंथांमोना खैफोद लाबा आरो नोंथांमोना जे 21 दिन जानानै थागोन खम जानानै थागोन बेनि उनाव नोंथाङा 21 बोसोर
आरो नोंथाङा मोनजाबोगोन। बेनिखायनो बे आंनि खोथाखौ नोंथांमोना खोनासं मोजाङै आरो खोनासंनानै नोंथांमोना गामिनि जायफोर रोङा नोंथांमोना गियान होनो नाजा माबायदि जादों कर'ना भाइरासआ दिनै हादराव। बेनिखायनो नोंथांमोना सांग्रां जा, नङाबा नोंथांमोनाबो सेटेप जालांगोन। बेनि अनगायैबो बर' समाजाव खायसे सुबुंफोरा रोनो जौ लों कर'ना भाइरास जाया। नाथाय नोंथांमोना जेब्ला जौखौ लोंगोन नोंथांमोननि इमिउनिटिखौ बे जौआ खम खालामनांगोन, जायनि जाहोनाव नोंथांनि सोलेराव दुरबल जागोन आरो नोंथांनि सोलेराव जेब्ला दुरबल जागोन बे कर'ना भाइरासआ ओरैबायदि मोनसे भाइरास आरो बे भाइरासआ नोंथांनि सोलेराव जायगा लानो खाबु मोनगोन आरो नोंथाङा बे भाइरासखौ नोंथांनि सोलेराव जायगा होनो गोनां जागोन, जायनि थाखाय नोंथांनि सोलेरनि जे अंगफोरा बै कर'ना भाइरासजों आरो लोगोसे नोंथांनि सोलेरनि जा इन्जिन बै इन्जिना बै कर'ना भाइरासनि इन्जिनजों जेबो दावहा नांनो हानाय नङा, जायनि थाखाय नोंथाङा बै कर'ना भाइरासनि बेरामाव गोलैगोन। बेनिखायनो नोंथांमोनाबो जोंनि हादर न' बां गासैखौ हम मेन्टेनेन्स खालामबानो जाबाय आरो न'आवनो थाबानो जाबाय, जायनि थाखाय जोङो भारताव मानसि बायदियै एबा भारतखौ जोंनि हादर बायदियै जों थांना थानो लुबैयो आरो भारतखौ बासायनानै लोगोसे आसामखौबो बासायनानै जों अराय लाखिनो नाजायो, नङाब्ला जोंनि थाखाय उनफोरालागै खैफोद जागोन। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसैबो। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो गोदाननिफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायना होबानो जाबाय।